खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम सरकारा 6 आरो 7 जानुवारि अदेबानि दिनै आरो गाबोननि सानखौ आसामनि गासैबो सोरखारि मावथिफोरजों लोगोसे एमएलए आरो मन्त्रि बिथांमोननि थाखाय स्पेशल लिभ फोसावदोंमोन गाव गावनि बिमा बिफा नङाब्ला बिहाव बिखुनजोजों लोगो हमनो थाखायनो साननैनि स्पेशल लिभखौ होनाय जादोंमोन 6 आरो 7 जानुवारिनि अनगायैबो 8 जानुवारिया सेकेन्ड सेटारडे आरो 9 जानुवारिया रबिबार गासै सानब्रैनि बन्द मोननो हागोन होननानै फोसावदोंमोन बेनि सायाव एलिमेन्टारि एडुकेशन डिपार्टमेन्टआ मोनसे नटिस फोसावदों एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि स्कुलफोरनि फोरोंगिरिफोर आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरखौ 6 आरो 7 जानुवारिनि जायगायाव 12 आरो 13 जानुवारियाव स्पेशल लिभ लानो थाखाय खावलायदों 12 आरो 13 जानुवारियाव फरायसालिया बन्द थागोन बेनि उनाव मागोनि बन्द थागोन कक्राझारनि धेरबिल लावखार ओंखाम जाग्रा थिलि खाथियाव उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ दुथां रहिम आलीआ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जावसा गथ'सानि बिमा बिफाया गला होयोमोन मोनाबिलि 5 रिंगासो समाव बिजाब फरायनो थाखाय उन्दै गथ'साखौ बिमा बिफाया न' फारसे थिनहरदोंमोन बेयावनो जौ फेखानानै थानाय दुथां रहिम आलीआ 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ जबरदस्ति हाग्रा फारसे लांनो नाजादोंमोन आरो गाज्रि खामानि मावहैनो नाजादोंमोन उन्दै गथ'साया खुनुरुखुमै दुथांनि आखाइनिफ्राय खारग'नो हादों आरो न'सिम फैनानै गासै जाथायनि सायाव बिबैनो खोन्थाफैदोंमोन बे गासै जाथायनि सायाव बिथा खालामनानै दुथां रहिम आलीखौ कक्राझार पुलिसआ दा एरेस्ट खालामबाय जाथायनि सायाव प्रतिभा रानी ब्रह्म बिथाङा दायनिगिरिखौ गोख्रोङै साजा होनो थाखाय प्रशासनखौ खावलायदों जाहाथे बेबायदि खामानि मावनाया बेसेबां गिदिर दायनिगिरि बेखौ मिथिनो हायो बेनि अनगायैबो लामाफोराव बेबायदि गाज्रि खामानि मावनायनि थांखिजों आरो जौ लोंनानै फेनानै थानायफोरनि सायाव गोख्रों नोजोर होनो थाखायबो गामिनि गावबुरा आरो समाजखौबो खावलायदों खौरांनि बायदिब्ला उन्दै हिन्जावसा गथ'आ चक्रशिला पार्ट 2 गामिनि आरो दुथां रहिम आलीआ बरतलानि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिनो एखे बर' फरायसा आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौनो फिन गोदानै दाफिननो नागिरदों जायखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बारग' इएम मन कुमार ब्रह्म आरो बारग' एमएलए थजेन दांग्रा बिथांमोननि दैदेननायाव गोदानै बर' फरायसा आफाद दानो थाखाय एबसु जागायजेननायनिफ्रायनो आरो उननिफ्राय जायफोर बिथांमोनहा एबसुखौ दैदेनबोदोंमोन बिथांमोननि न' थांनानै सावरायहैदों आरो बिथांमोनहा बुंहैदों एबसुनि सायाव फोथायनो हाला एबसुआ राजखान्थियाव हाबबाय आरो फिन सोमावसारफिननांसिगौ बेनि थाखायनो गोदानै बर' फरायसा आफाद दाफिननो नांसिगौ होननानै बुंथिहैदों लोगोसे फैगौ 7 जानुवारि अदेबानि गाबोननो गोदानै बर' फरायसा आफाद दानो थाखायबो थागथियारि जादों होननानै खौरां मोन्दों होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि थारैनो जुदि बिथांमोनहा गोदानै बर' फरायसा आफाद दायोब्ला बेयो जोबोद दुखुनांथाव जागोन मानोना बेजों बर' समाजा गावस्रालायगोन होननानै बुंथियो बिथां दिपेन बर'आ आरो गोदानै फरायसा आफाद दानो नागिरनायनि सायाव बर' रायजो राजाफोर बर'नि मेलेमजिबिफोर एकाडेमिसियान बिथांमोनखौ गोथौयै बिजिरनो थाखायबो खावलायो आरो बेबायदि आफादखौ रायजो राजाफ्राबो मदद होनो नाङा होननानै खावलायो बिथां दिपेन बर'आ लोगोसे दिपेन बर' बिथाङा फोरमायथिबावदोंदि एबसुआ सिगांनि समनिफ्रायनो बर' हारिनि गोबां जेंनानि सायाव खामानि मावबोदों एबसुआ बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय थामोनथानि थाखाय सोलोंथाइ राजखान्थि रांखान्थि समाज गासैबो बिथिङावनो खामानिखौ मावबोदों आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि सोमावसारनायावबो बिएसि गोरोबथा बेनि उनाव एक्स बिएलटि आरो एबसु लोगो नांनानै बिटिसि गोरोबथा आरो एक्स एनडिएफबि आरो एबसु लोगो नांनानै बिटिआर गोरोबथा खालामदों बिटिआर गोरोबथानि दफा जायफोर दासिमबो मावफुंजायाखै जेरै गामि दाजाबनाय दानख'नाय 6.3 दफा बायदि बायदिनि खामानिखौ मावनांगौ गोबां दंबावो होननानै फोरमायथियो बेबायदियाव सोरबा गाव गावनि मुलाम्फानि थाखाय गोदानै आफाद दानानै बर' समाजखौ गावस्राहोनो नागिरोब्ला बेयो सोंखारिजाथाव होननानैबो बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो थांनाय 17 बोसोराव मोनसे राजखान्थि हान्जाया BSU आफाद दादोंमोन बे आफादा बर' रायजो राजानि थाखाय मा मावदों मा मावाखै बेखौ बयबो मिथिखायो बेनि अनगायैबो गोबां आफाद जोनोम मोन्दों खायसेया जोनोम जानायनि उनावनो थैफिनदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जेब्लाबो बर' हारिनि जानानै खामानि मावबोदों होननानैबो फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा पान्जाबाव थांनायाव लामायाव 15निफ्राय 20 मिनिट नांथानानै थानो गोनां जादों आरो फिन बेनिफ्रायनो गिदिंबोफिननो गोनां जादों
पान्जाबाव विधानसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, जायनि थाखाय मदि बिथाङा रेलिनि थाखाय बाटिन्डा एयारपर्टनिफ्राय हुसैनीवालानि नेशनेल मार्टियार्स मेम'रियेलाव हेलिकप्टारनि गेजेरजों थांनो नागिरदोंमोन। नाथाय बोथोर गाज्रिनि थाखाय 20 मिनिट नेनायनि उनाव बिथाङा लामाजों थांनो थांखि लादोंमोन आरो पान्जाबनि पुलिस प्रशासननिफ्राय गनायथि मोनखांनायनि उनावनो बिथाङा लामाजों थांबायमोन। गुबुन फारसेथिं प्राइम मिनिस्टार मदि फैगोननि खौरां मोननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि हेंथायै सोमावसारगिरि बिथांमोनहा लामायाव प्राइम मिनिस्टार मदिनि हेंथायै सोमावसारदों, जायनि थाखाय बिथांनि गारिया फ्लाइअभारावनो 15 निफ्राय 20 मिनिटसिम नांथानानै थानो गोनां जादों आरो उनाव फिन गिदिंलांफिननो गोनां जादों। जायनाखि पान्जाबा कंग्रेसनि सोरखार, बेनिखायनो प्राइम मिनिस्टार मदिजों जानाय बेफोर जाथायनि गासै रिपर्टखौ होनो थाखाय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआ पान्जाबनि चिफ मिनिस्टार चरणजीत सिंह चान्नी बिथांखौ बिथोन होदों। लोगोसे पान्जाब गभर्नमेन्ट आरो पान्जाबनि प्रशासननो खौरां हरसेयावबो मोजाङै सिकिउरिटिनि थाग थियारि खालामाखै, लामाखौ क्लियार खालामाखै आरो नांगौ बायदि प्रशासननि एरेन्जमेन्ट खालामाखै, जायनि थाखाय बेफोर जाथाया प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांजों जानो मोन्दों होननानै बुंथिदों। गुबुन फारसेथिं पान्जाबनि चिफ मिनिस्टार बिथाङा फिननाय होदों दि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा हेलिकप्टारजोंसो थांनायनि खोथा दंमोन, नाथाय माखासे समनि गेजेरावनो बिथाङा गावनि थांखिखौ सोलायफिनदों। अब्लाबो जेसेबां हायो एसेबां पान्जाब सोरखारा एरेन्जमेन्ट खालामदों होननानै बुंथियो बिथाङा। आसामावबो कभिड-19 जों लोगोसे कभिड-19नि गोदान भेरिएन्ट अमिक्रननि बांनाया लासैनो गोसारलांफिननो हमदों। सानसे सिगां आसामनि 13 बोसोर बैसोनि रहन दासनि देहायाव अमिक्रन मोनखांनायनि उनाव दा आरोबाव 35 बोसोर बैसोनि महमुद हुसैननि देहायाव अमिक्रन मोननाय जाबाय। महमुद हुसैना हजाइनि थागिबि। बिथाङा सौदी आरबियानिफ्राय आसामाव फैफिनदोंमोन। बेयावनो बिथांनि सेम्पोल लानानै टेस्ट खालामनायाव बिथांनि देहायाव अमिक्रन मोननाय जादों। गुबुन फारसेथिं 13 बोसोर बैसोनि रहन दासआ कामरुप मेट्र' सनापुरनि थागिबि। बिथाङा मुम्बाइनिफ्राय फैफिनदोंमोन आरो मेघालया फारसे बेरायहैदोंमोन। मेघालयाव टेस्ट खालामनायावनो बिथांनि देहायावबो अमिक्रन मोननाय जादों। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशब महन्त बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 1 डिसेम्बरनिफ्राय 4 जानुवारिसिमनि गेजेराव गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैनाय 3158 सुबुंफोरखौ कभिड-19 टेस्ट खालामनाय जादों। बेनि मादाव 52 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। 52नि मादावनो महमुद हुसैननि देहायाव अमिक्रन मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला आसामनि लामदिंआव 1 सप्तानि थाखाय गंद' फरायसालिफोरखौ बन्द' फोसावथ'बाय। फरायसालिफोरा केन्द्रीय विद्यालया, बिनापानि एलपि स्कुल, रेलवे हायार सेकेन्डारि, डन बस्क' स्कुल आरो माखासे। बे ओनसोलाव कभिड-19नि गोसारनाया गोख्रैथिजों बांफिननायनि थाखायनो गंद' फरायसालिफोरखौ बन्द' फोसावथ'बाय। मख'नो गोनांदि भारतआव थांनाय 24 घन्टायाव गासै 58,097 गोदान कभिड-19 केस मोननाय जादों। इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिनि डाटानि बायदिब्ला हादराव गासै एक्टिभ केसआ 2,14,004 आरो अमिक्रननि केसआ 2,135। बेनि मादाव महाराष्ट्रआवनो बयनिख्रुइबो बांसिन अमिक्रन मोननाय जादों, 653, दिल्लीआव 464, केरालायाव 185। खुवा खुनायनि जाहोनाव एक्सिडेन्ट जानानै 16 सुबुंनि जिउ खहा आरो 12 जोखोम। झारखन्डनि पाकुर जिल्लायाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। दावबायारि लाबोनाय गंसे बास आरो एलपिजि सिलिन्डार लाबोनाय गंसे ट्राकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायनि थाखायनो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोन्दों। पाकुर जिल्लानि एसपि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बास आरो ट्राकआ नांनायनि बांसिन गोख्रैथिजों खारदोंमोन। बेराफारसे खुवाबो खुदोंमोन, जायनि थाखाय बास आरो ट्राकआ जोबोर गोख्रैथिजों मोखांजों मोखां सौग्रावलायदोंमोन। बे जाथायाव जायगायावनो 6 सुबुंनि जिउ खहा जादों आरो माखासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। जोखोम जानाय बिथांमोनखौ खाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। फिन दायनिनि सन्देहआव गंद' नखरखौ गाग्लोबदों। आसाम सोरखार आरो पुलिस प्रशासना दायनिनि सन्देहजों सुबुंनि सायाव गाग्लोबनायखौ गोबां खेब होबथानो नाजादोंब्लाबो दायनिनि सन्देह खालामनानै सुबुंनि सायाव गाग्लोबनायखौ होबथानो हायाखै। फिन गंद' नखरनि सुबुंफोरा दायनिनि सन्देह खालामनानै गाग्लोबजादों। सोनाब कार्बि आंलंनि बाइटालांस'नि सातगाव ओनसोलाव जादों बे जाथाया। गामिनि लोमजानाय सुबुंखौ फाहामथाय होग्रा सुबुङा गामिनि गंद' नखरफोरानो बे बेरामखौ गोसारहोदों होननानै बुंहरनायनि उनावनो गामिनि रायजो राजाफ्रा थाबिना माराक, मेरि माराक, आबिना माराक आरो बिथांमोननि अनगायैबो माखासे नखर गासै 6नि न'खौ बुफाय बुसि खालामहैनायजों लोगोसे नखरनि सुबुंफोरखौबो गाज्रियै बुग्लिदों ओनसोलनि सुबुंफोरा। फरायसाखौ सोबानायनि थाखायनो फरायसानि बिफाया फोरोंगिरिखौ गुलि गावफैदों। राजस्थाननि भारतपुरनि जय बजरंग पाब्लिक स्कुलाव थाखो 9आव फरायनाय फरायसाया न'नि हाबा एबा हमवर्कखौ खालामनानै लाबोआखैमोन, जायनि थाखाय फोरोंगिरिया फरायसाखौ सोबादोंमोन। बे जाथायखौनो फरायसाया बिफानो खोन्थाहैनायाव
बिफाया लाइसेन्स थानाय सिलाइ लानानै फरायसालियाव हाबफैनानै गुलि गावफैदों। फोरोंगिरिखौ गुलि गावनो नाजानायखौ होबथानो नाजानायाव फोरोंगिरिनि बिसिनि देहायाव गुलिया नांदों, जायजों बिथाङा गोब्राब जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला 7 थाखोआव फरायनाय फरायसानि बिफाया सासे आर्मि जवानमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।